Tamati tinra kok press meet khaimani जों दिनैआव प्रेस मिट खालामनायनि कारन फुंखा जोंनि डिप्राइभ रिटार्निस मुभमेन्ट कमिटि हिनै कायसा जों बदल खाजा ओंखाय अ बदलनि उनाव आं नराव जोंनि कक बर'नि मिडिया এবং चुमुय टिभि हाकिम टिभि सोरां जाति कक त्रिपुरा जतनो हामबाय आनि बेलेग बेलेगखौनो हामबाय याफारो तामखाय जोंनो सुबामानि बागैनो आं आंनि खाबायखौबैनो हामजागै नंगौ आं काबुमु ओंखाय आंनि दिनैआव जे सिनि डिप्राइभ रिटार्निस मुभमेन्ट कमिटि हिनै कायसा जों बदल खामा दङ अ कमिटिनि अनगायै दिनैआव जों कायसा साख्लाय मुं सिनि गय मुंबलाय जों फाइनाय बोसोरनि 27 तारिख अक्ट'बर 2021 इन तारिखआव जों जोंनि दफा मुं जिनै तैयै 12 दफा दाबिनो तैयै जों आन्दोलन खालामनाय आन्दोलन बाहायके होमले सालताम हरताम 27 तारिखनि फुंनि 8टानि सिमियाव 30 तारिख सारैनि 6टा पर्यन्त जों आन्दोलन और रास्ता अवरोध खालामनो लामा कासुमु खालामनो दंनाय बजागावा आसाम आगरतला रुट चम्पकनगर चन्द्र साधुपारा अरनो जों लामा कासलायनाय आसाम आगरतला लाहार कासुमु चिनि चयावैनो त्रिपुरा सरकार जोंनो चिनि मानथाय जे जों बयनि उंख्लाव पलायजा ताबो बा मालाय मैया बनि जदि बेस्त अंखा ब मालाय मैया हिंफनो ब जदि कायसा को रिमानि माने मेमोरेम दाम नांनाय एप्लिकेशन नांनाय ब जोंनो एनरावनि मन दाबिनो जों आसुक तारिखनि बिसिंगो एटमासनि बिसिंगो जों रिसिनाय हिनै बा ब मालायाबो दंथ' ताबो जों चीफ सेक्रेटारि नो मेमोरेम दाम दिथोंगो मन्त्रि अकरानो बरियो बा चिनि बुकुमबारानि मन्त्रि नो बरिखा ओंखाय चिनि बुकुमबारानि सेक्रेटारि नो बरिखा जों जतनो रिखा ओंखाय सेक्रेटारि लेभेल फोनो जोंनो आजुबै तारातारि नो चिनि मानथायनो बेबस्था खायनि उंथु आबो जों ठीक আছে चिनि मन्त्रि अकरा बत अन्य प्रग्रामो फोनो थांमानो बा मालाय मैया फोनो उंमानो ओंखाय ब तामदु मालाय मैया जोंबो बर' ताबु जदि बाबा कायसा चिनि जनप्रतिनिधि उंगैसे जों बुट दिवैसे बाबा मन्त्रि उंगो जों बुट दिवैनि बाबा पास उंगैसे ब कायसा मन्त्रि अकरा हिनै जों बनो मानै दंब्ला ओंखाय ब बुट लानाफोरखौ हाथाय खासिगै थां बलं बिसिङो ब दादा मामा हिनै क्लाय खुलुमान एखा ताबु मालायनाफोरखौ बाहायके माया जोंबो कायसा बुटनि अधिकार दङ चिनिबो कायसा संगठन दङ चिनिबो कायसा दल दङ बाहायके ताबु ओंखाय मालाय माया ताबु जे नांमानि समय जोंबो बनो नांमानि समय हिंखाय बनो रिनाय जोंनो बोरिथों जोंबो बनि थानि माना नांनाय चिनि थानिबो बल नाथों आमदुय हायता ओंखाय ब जोंबाय 30 मिनिट जराफा कक सानानि समय माया ओंखाय ब जदि ताबु तै बिसि कायसानि बिसिङनो विधानसभानि चौमारि फायानो अ चौमारियाव हिंखाय त ब हाताय हारुं खाजिगुनो थांनायब्ला आब्रुखाय जतनो बाबा मा आत्मीय स्वजन हिंक्लाय खुलमानो याथै याग्रमबो खुलमानो आबोनि बागै नायखरै बिया लकलायजा जोंबाय चिनि जे समय सानो बरं त्रिपुरा सरकारनि अंगै कायसा जोंनो समाधान लाया सालाया हिंखाय जों अरनो जत जों रिटार्निस जे डिप्राइभ वो तंनायराव तुम कोसामो किफुलि फाइनेराव जों जत मिलियैनो ताबो जत दल मिलिनो कायसा चबा कतर आन्दोलन बा लाहार कासमु चिनि सालताम हरतानि बागै ताबो जों साख्लायो अ लाहार कासमु जों थांयावैनो चयावैनो जों कासै दंलायनाय ओंखाय चिनि अ दाबि जुदिसा सरकार चिनि त्रिपुरानि मन्त्रि अकरा मोजां बिप्लब कुमार देव जोंबाय फायै जोंनो रिक्वेस्ट खायै ब रिङै जोंनो सिद्धान्त नावै रिनानि गसिखा ओंखायबा जों आन्दोलन रसायफोनो नायमानो किन्तु ताबु जों जे चिनि सैमुंब्लाय गय मुंब्लाय जों सैका चिनि त्रिपुरानि मन्त्रि अक्रा
मोजां बिप्लबकुमार देरबाय मालायनानै बबाय कक सालायनानै थाइसा थाइनैखौनो मिनिट कायसा कायनैखौनो जों सालायो आलोचना खायो जोंनि मानथाइनाव जों बबाय जेखुनुखौनो सालायनानै बागै गयो ओमफ्राय जोंनि 12 दफा दाबि 12 दफा दाबि जुदि सुंनरिया पूरण खाया हिंखाय जों आंदोलन अब 30 तारिखनि बादैबो 27 बिते 30 अबनि बादैबो ते आंदोलन सभा पदर जोंनि माया सा पर्यन्त जों जयैनो थांनाय रिया हिया नों काबखा निनि अधिकार जोंबो कायसा भुटाननि अधिकार जोंबो बुद्धि रिनाय जों जय जुक्त खायरिनाय पायरि रिनाय किन्तु जोंनि मान थाइनो बोरिदि बुद्धनि सिगाङाव जोंनो मारिनाय जंमारिनि सिगाङाव जोंनो मारिनाय ए आबुसे जोंनि कौ हंखाय के फाइनाल जे 27 तारिख चबाव जे खाने नरक सिमरे खाने ना नरनि नग नग कुनु बरक नग ते बुसि बिहिक बुसानाते बिहिक बुसा तो फाया माने जे सुं साबाबै जीवनाव किफिल फायनाय र दंखुजाव फायनाय र मानो फायनाय किन्तु जे थैनाय थांनाय बो दङ जोंनि एंखे ओ थैनाय थांनाय रंके बिहिक बुसारङ माने बनि उपयुक्त दंखांखै तो फायनाय दा बनि बदलामा फायसिनाय दा बो सेदाबो चम्पक नगर सिमि खलायजानाय ना त्रिपुरानि जे तो करं करं नेशनल हाईवे लामा अब तो नेशनल हाईवे न फायनाय आपन तै ओइनो जागा खायसिया जों एक जागाव दंसिनाय दा कायसा जागा न दंनायसिनाय और माने ओइनो जागाव हिंके ताबो परिस्थिति बो किसु अंगबा आपन बागै जों कायसा जागा न जमिलै दंसिनाय दा तखनो सिनि ओ रूट ले बद फ्लाइट ननि गाला जों खरा बसु खरक बरक तो फायनाय मोटामोटी सिनि अब 1000 जों टारगेट दिमानि बाउसा बा निनि कुलुंको सा ओइ फाइमे आपनो तेकिसा कमेफो मानो अब तो ठीक करिको ताबु अब तो जों आसु जना फाइने तो सासुक मे कोता दिक्ला दिसुक मे आहिता कोइमु सिनि डिफरेंट बिटनिस मूवमेंट कमिटि ओइ आं कायसा जनरल सेक्रेटारि अमृत रियां आं कायसा कोइमु खा आसाम आगरतला लाहारो जे गारि चालावै दंनाय मालखौ चालावै दंनाय र जत असालथाननि बागै चालावयावैनो मा दंलायनाय दाम हुंखाय चिनि जोंनि मान थाइनो माया सा पर्यन्त आसाम आगरतला लाहार कासनाय ओंखे अ कासमा जागाव जुदि चिनि कक मानियावै चालक साका हुंखाय मालखुंराव र सामुं थाइखा हुंखाय थामजिरावबो कालायमानो गोबां समस्यारावबो बुंलायमानो आबुनि बागै आं साख्लाय मुंखा जतन कयो जतन आं रिक्वेस्ट खालाय साका आनि खाबाय खुबायखे जोंनि जे मालखुं चालाव दंनाय बदल आबनो जोंनि चरैलाम त्रिपुरा गेटनि हইতে आगरतला पर्यन्त जे लाहारुआ पैसेंजर गाड़ी ओंखायनो माल दैनाय गाड़ी अब सालतानि बागै चालावया माने मोथागैनो मातनि नाय ओंखाय अर